दा सिटेट बायदि केन्डिडेट मोनोब्ला जोंनि स्कुलाव साबसिनबावसो आच्चा जों दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जोङो नैबे बासुगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव जों फैदों। जों फैनायनि उद्देश्यआनो जाबाय जे थांनायबारनि जिथु मेट्रिक जिथु रिजाल्ट HSLसिनि जिथु रिजाल्ट बिराद गाज्रिमोन। बे गाज्रिनि जों खौरां लाफैदों। बिनि गेजेराव बे गाज्रिनि गेजेरावबो जोंनि बर' मिडियामनि रिजाल्टआ गाज्रिसिन आरो दा बेखौनो जों खबर लानानै फैदों। आरो बोसोरे बोसोरे जोंनि रिजाल्ट बर' मिडियामनि स्टुडेन्टनि जिथु रिजाल्ट गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दङ। दा बिनि खौरांखौ जों बनसु चिरां डिस्ट्रिक्ट टिम जानानै जों फैदों आरो खुब गोनांथार बे जों लानांगौआबो। आरो बेजों लोगोसे जों सावरायनानै जों मोनदों जे टिचारफ्रा जोंनि बर' मिडियामाव 8 जन दङ, 8 टिचार्स दङ आरो बाखि जों एसामिस मिडियामाव दङ। दा एसामिस मिडियामा थोजासे दङ जायनि फेलाव बिसोरनाबो बुरजा टिचार बुरजाबाबो एडुकेसनखौ बिसोरबो बांद्राय मोजां होनो हायाखै। दा बे जोंनि थाखाय बिराद गाज्रि चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो दुखु मोननायखौ जों दिनै फोरमायगोन। आरो बेखौ फोरमायगोन दे क्वालिटि इडुकेसननि नामावहाय जास्ट मास मोनसे मोननै कचिं होनायजों क्वालिटि इडुकेसना बाराया। क्वालिटि इडुकेसन होनना बुङोब्ला जोङो इडुकेट जों इनफ्रास्ट्राक्चारखौ नांगोन। थोजासे जोङो टेट क्वालिफाइड टिचारखौ होनो हायोब्ला मोजां जाहाथे जोंनि फरायसुला गरिब न'खरनि मानसिफ्रा जाहाथे बे गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनानै साबसिननिफ्राय हामसिन फरायसा बा नोङो ओंखारनो हायो। आं बेखौ जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसु टिमनि जानानै आं बेखौ लुबैयो। दा जों बेखौनो खावलायगोन सरकारखौ जे जिथु फोरोंगिरिनि नांगौथि जादों, टिचारनि गोनांथि जादों, थाबैनो हायोब्ला मोजां। खारन जों नुबोगासिनो जोंनि BTC ओनसोलावहाय टेट क्वालिफाइड टिचार मेरला दङ जायफ्रा टेट पास जाना दंखायो नाथाय दिनैसिमबो एपइन्टमेन्टखौ होआखै। दा मा खारनाव होनो हादों हायाखै आं बिदिखौ जों मोनथिया, नाथाय होनो हायोबा मोजां। आरो खारन जोंनि नांजाबनाय डिस्ट्रिक्टफोर दङ, BTCजों नांजाबनाय डिस्ट्रिक्टफोर दं, जेरै नोङो बङाइगावनो होन, धुबुरी डिस्ट्रिक्टआनो होन, बरपेटा डिस्ट्रिक्टआनो होन बा नलबारि डिस्ट्रिक्टआनो गासिबो टेट क्वालिफाइड टिचारखौ दासिमाव एबजर्ब खालामजोब्बाय, एपइन्टमेन्टखौ होजोब्बाय, नाथाय जोंनि BTC ओनसोलाव दासिमबो होनो हायाखै। बेखौनो जाहाथे आं खावलायगोन जाहाथे जेसेबां थाब हायो होनो हायो बेखौ जों बनसुनि जानानै जों बेखौ खावलायगोन। बायला जिल्लाखौ आं बुंगोन जोंनि बासुगाव हाइ स्कुला बोसोरे एनुवेल मेन्टेनेन्स फैसाखौ 1 लाख करि मोनो। दा बाहाय SMC कमिटि बिथांमोना मा मावा बिथांमोननि बे दायित्वनि सायावसो सोनारो। जों नुबोदों जिहेथु नों सिलिंफ्राबो गाज्रि बा नोङो दरजा बा बायदिसिना बायला जिल्लाखौ जों नुबोदों। नो डाउट बोसोराव जुदि 1 लाख जुदि मेन्टेनेन्सखौ हरोब्ला बे SMC कमिटिजों लोगोसे गार्जेनफोरनिबो गोनांथि दायित्व दङ। बे 1 लाख बे मेन्टेनेन्स बोसोर जे हरो स्कुलावहाय बेखौ खबर लाफैनांगौ जाहाथे बबेहाय बाहायखो, डेन्स बेक्सआव बाहायखो ना रिपेयारिंआव बाहायखो ना कालार फुननायाव बाहायखो ना सिलिं फेन बायनायाव बाहायखो बेफोरखौ मोनथिना लानाया मोजां। गार्जेनफोरखौबो आं खावलायगोन, स्टुडेन्टनि गार्जेनफोरखौबो, बेजों लोगोसे SMC कमिटिनि टिम मेम्बारफोरखौबो आं खावलायगोन जाहाथे बिथांमोना बे एनुवेल मेन्टेनेन्स जुदि फैसा खरसा एक्सपेन्डिचार खालामो बेखौ खबर लायो जाहाथे नोङो बे स्कुलनि प्रिन्सिपाल बा SMC कमिटिफ्रा जाहाथे बे फान्डखौ जाहाथे मोजां बाहायो। बेनि थाखाय आङो गासिबो रायजो राजाखौ खावलायगोन जाहाथे बयबो गाव गावनि एरियायाव थानाय स्कुल कलेजफ्रा जाहाथे खबरखौ लायो। बेनि थाखाय आं बेखौ खावलायगोन। दा खोनानो मोन्दों जोंनि जिथु प्रेजेन्ट जिथु सरकार बे सरकारफ्रा बुंदों माने टेट केस होनायखायसो जेनेबा एपइन्टमेन्टखौ होनो हायाखै टेट क्वालिफाइड टिचारफोरखौ। नाथाय आं बेखौ सानाखै टेटआबो गावसोर मोननो होननानैसो केस खालामदों। दा टेट बायदि केन्डिडेट मोनोब्ला जोंनि स्कुलाव साबसिनबावसो, जोंनि थाखाय साबसिनसो, होनोसो हानांगौ बिसोरनि एपइन्टमेन्टखौ। टेटखौबो ला, स्टेटनि टेट क्वालिटिखौबो ला। दा जोंनि जुदि क्वालिटि इडुकेसनखौ नाङोब्ला जोंनो गोरोंसिन टिचारखौ नांगोन, फोरोंगिरिखौ नांगोन। सोरबा टेटनि केस होनायजों जा सोमोन्दो गैया। टेट जुदि सोरबाफोर पास जाना दंबा लाबाव साबसिनसो जागोन जोंनि इडुकेसन सिस्टेमा, होनोसो हानांगौ। बेखौ बाहाना बानायनानै नोङो जोंनि बे इडुकेसन सिस्टेमाव फोरोंगिरि नांगौखौ नोङो आलदा महर होबाय थायोब्ला जोबोद दुखुनांथाव। स' जों बेखौ खावलायगोन जे सरकारखौ टेट पास जाग्राफोरखौबो ला, टेट पास जाग्राफोरखौ ला, एपइन्टमेन्टखौ थाबैनो गोख्रैयै होनांगौ। পৰা আপোনালোকে আমাৰ এই স্কুলৰ অসুবিধাৰ কথা জানিবৰ কাৰণে আহিছে, এইকাৰণে আপোনালোকক অসংখ্য ধন্যবাদ। আৰু এই অসুবিধাবিলাক কোৱাৰ পিছত যদি আমি কিবা এটা সাহায্য পাওঁ বা যেনেকৈ কিবা এটা প্ৰব্লেম সলভ হয় তেতিয়া আমি আশা কৰিছোঁ। তাৰমানে আমাৰ স্কুলৰ মেইন প্ৰব্লেম হ'ল ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰৰ কাৰণে আমি মানে ষ্টুডেণ্ট একমডেশ্যন আৰু আমাৰ ডেস্ক বেঞ্চ আৰু এনৰলমেণ্ট আমাৰ বহুত
বেছি এইটো যদি আমি প্ৰব্লেমটো সলভ কৰিব পাৰোঁ আৰু ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ যেতিয়াই আমাৰ সলভ হ'ব তেতিয়া মই ভাবোঁ যে আমাৰ মানে এডুকেশ্যন এনভাইৰনমেণ্ট যিটো আছে এইটো আমাৰ বহুত পৰিমাণে ইম্প্ৰুভ হ'ব আৰু আমাৰ লেকিং টিচাৰ্ছ আমাৰ লেক আছে আমাৰ বড়ো মিডিয়ামত আমাৰ মেথছ বেছড টিচাৰ লাগে আমাৰ আৰু আমাৰ বহুত এনৰলমেণ্টৰ কাৰণে আমাৰ ছেকশ্যনো বেছি হয় এছএমএছ মিডিয়ামত তাৰ কাৰণে আমাৰ টিচাৰ যদি আৰু এপইণ্টমেণ্ট কৰা হয় গভৰ্ণমেণ্টৰ তৰফৰ পৰা তেতিয়া ভাল হয় আৰু আমাৰ হায়াৰ ছেকেণ্ডেৰী ছেকশ্যন যিটো আছে তাতে আমাৰ বহুত ছাবজেক্ট টিচাৰ নাই যেনেকৈ আমাৰ এডুকেশ্যনৰ নাই MIL-ৰ নাই ইংলিছৰ নাই তাৰপিছত আমাৰ এডভান্স বৰ্ডৰ নাই তো এইবিলাক টিচাৰ যদি গভৰ্ণমেণ্টে আমাক যদি ৰিক্ৰুট কৰে তেতিয়া আমাৰ এডুকেশ্যনেল এনভাইৰনমেণ্টটো ভাল হ'ব আৰু আমি ৰিজাল্টটো ভাল হ'ব বুলি আমি আশা কৰোঁ এক নম্বৰ কথা হ'ল যে আমাৰ কৰোণাৰ কাৰণে সব এলাউ হ'ল কৰোণাৰ কাৰণে আমাৰ যিটো ষ্টুডেণ্টৰ যিটো মানে ক্লাছ কম হৈছে ছেপ্টেম্বৰৰ পৰা আমাৰ ক্লাছ আৰম্ভ হৈছে তো তেনেকুৱাকৈ আমাৰ শ্বিফ্ট ৱাইজ আমাৰ ক্লাছ হৈছে তিনিদিনকৈ ক্লাছ হৈছে এইকাৰণে ষ্টুডেণ্টে এনেকুৱা ক্লাছ কৰিব পৰা নাই আৰু যিটো অনলাইন ক্লাছ হৈছে অনলাইন ক্লাছত আমাৰ মানে সবৰে মোবাইল নাথাকাৰ কাৰণে তেওঁলোকে অনলাইন ক্লাছটো এনেকুৱা ল'ব পৰা নাই এইকাৰণে মই ভাবোঁ যে ৰিজাল্টটো বেয়া হোৱাৰ একটা কাৰণ আৰু টোটাল ষ্ট্ৰেংথ বহুত আৰ্টছ মিলি পেলাই আমাৰ 49 টিচাৰ ষ্ট্ৰেংথ আছে ছেগ্ৰিগেট কৰিখিনি আমাৰ হায়াৰ ছেকেণ্ডেৰীৰ কিমান আছে হায়াৰ ছেকেণ্ডেৰী এইটো হায়াৰ ছেকেণ্ডেৰী টিচাৰ এতিয়া মেইন ইন পজিশ্যন 9 আছে আৰু আমাৰতো লেক আমাৰ কিমান আছে 8 আমাৰ নাই টিচাৰ আৰু আমাৰ হাই ছেকশ্যনত টোটাল 49 আমাৰ টিচাৰ আছে মানে এতিয়া মেইন ইন পজিশ্যন আৰু ভেকেণ্টটোৱে বেয়া হৈছে 30%ৰ বিল' 30% এছএমএছ মিডিয়ামত 33% আৰু আমাৰ এছএমএছ বড়ো মিডিয়ামটো 20 পইণ্ট সামথিং বড়ো মিডিয়ামটো আপোনাৰ যোনটো চোৱা গৈছে যেনে বড়ো মিডিয়ামটো ইয়াৰলি মানে লাহে লাহে বেয়া হৈ আছে আগত যেনেকুৱা আছিল আগত 10 বছৰ 15 বছৰৰ ৰিজাল্টটো ভাল আছিলে এতিয়া লাহে লাহে ডিগ্ৰেড হৈ আছে ৰিজাল্টটো তো বড়ো মিডিয়ামটো এই ডাউনফলটো কি কাৰণত হৈ আছে বড়ো মিডিয়ামটো মই ক'লোঁ এইটোৱে আমাৰ মেথছ টিচাৰৰ অলপ নাই যে মেথছ টিচাৰৰ কাৰণে আমাৰ বড়ো মিডিয়ামটো অলপ হ'ল মেথছ আৰু ছায়েন্স টিচাৰ নাই কাৰণে আমাৰ বড়ো মিডিয়ামটো অলপ বেয়া হ'ল